आफादफोर दङ लोगोसे जोङो ट्राइबेल माहारिफोर दङ सिडिउल ट्राइबफोर दङ आसामनि दा जों जयैनो जोङो गारां होदों जोङो खौसेयैनो जोङो जयै गसंथादों बे जिथुनाखि मोनद' हारि जिथुनाखि पपुलास आरो मर एडभान्स जिथुनाखि कमिउनिटि बेसोरखौ जुदि गमामायैनो जुदि आसाम सरकारा हरनाय प्रप'जेल बायदियैनो जुदि इन्डियान गभर्नमेन्टआ माखासे फरजायनि गेजेर जुदि होयोब्ला बेथ' जोंनि जिथुनाखि दा एक्जिस्टिं जिथुनाखि ट्राइबेलफोर दङ बेथ' खैफोदाव गोलैगोन अलखदाव गोलैगोन बेनिनोथ' मोनसे बिदिन्थिया जोंना 1996आव जेब्ला मोनसे अर्डिनेन्सनि दारै कच राजबंसिफोरखौ 6 दाननि थाखाय होदोंमोन दा बेवहायनो जों माबायदि मोनफ्रोमबो सोलोंथाइ बिथिङावनो हम साख्रि बाख्रिनि बिथिङावनो हम जों माबायदियै जोङो डिप्राइभ जानांदोंमोन दा बेनो मोनसे बिदिन्थि आरो दा आरोबाव जुदि बेजों लोगोसे गुबुन दा एडभान्स आरो पपुलासफोर दंबावोसो दा बिसोरखौ जुदि होयोबाथ' जोंनि जिथुनाखि बर' फिसा हिसाबै बा बर' हिसाबैल' नङा जोंनि थाखानाय जायफोर ट्राइबेल सिडिउल ट्राइबेलफोर बेथ' एकदमबारे खैफोदखा स' बेखौ जोङो अपस खालामगोन आरो खालामदों बेखिनियानो आफादफोर दङ लोगोसे जोङो ट्राइबेल माहारिफोर दङ सिडिउल ट्राइबफोर दङ आसामनि दा जों जयैनो जोङो गारां होदों जोङो खौसेयैनो जोङो जयै गसंथादों बे जिथुनाखि मोनद' हारि जिथुनाखि पपुलास आरो मर एडभान्स जिथुनाखि कमिउनिटि बेसोरखौ जुदि गमामायैनो जुदि आसाम सरकारा हरनाय प्रप'जेल बायदियैनो जुदि इन्डियान गभर्नमेन्टआ माखासे फरजायनि गेजेर जुदि होयोब्ला बेथ' जोंनि जिथुनाखि दा एक्जिस्टिं जिथुनाखि ट्राइबेलफोर दङ बेथ' खैफोदाव गोलैगोन अलखदाव गोलैगोन बेनिनोथ' मोनसे बिदिन्थिया जोंना 1996आव जेब्ला मोनसे अर्डिनेन्सनि दारै कच राजबंसिफोरखौ 6 दाननि थाखाय होदोंमोन दा बेवहायनो जों माबायदि मोनफ्रोमबो सोलोंथाइ बिथिङावनो हम साख्रि बाख्रिनि बिथिङावनो हम जों माबायदियै जोङो डिप्राइभ जानांदोंमोन दा बेनो मोनसे बिदिन्थि आरो दा आरोबाव जुदि बेजों लोगोसे गुबुन दा एडभान्स आरो पपुलासफोर दंबावोसो दा बिसोरखौ जुदि होयोबाथ' जोंनि जिथुनाखि बर' फिसा हिसाबै बा बर' हिसाबैल' नङा जोंनि थाखानाय जायफोर ट्राइबेल सिडिउल ट्राइबेलफोर बेथ' एकदमबारे खैफोदखा स' बेखौ जोङो अपस खालामगोन आरो खालामदों बेखिनियानो